दिनै गोलाव सम संग्राम खालामनाय सासे हारिनि थाखाय नांबोनाय दैदेनगिरिखौ बर' हारिनि थाखाय बड'लेण्डनि थाखाय नांबोनाय दैदेनगिरिखौ दिनै लकेल आनलकेल बुंनानै मा फोरमायनो नागिरदों जोङो बेखौ बुजिनानै मोनाखै आसलते जोंनि बर'फोरनि गेजेराव बे लकेल आनलकेल होननाय मोनसे सोदोबा दिनै मा फोरमायनो नागिरदों लकेल आनलकेला मा इसारा जोंनो होदों जों बेखौ बुजिनानै मोनाखै बर' हारिनि गेजेराव लकेल आनलकेल लाबोनानै मोनसे डिभिजन लाबोनो नागिरदों नामा बर' हारिनि गेजेराव लकेल आनलकेलनि जिथु सोदोब बियो जोंनि हारिनि गेजेरावनो बर'नि गेजेरावनो गावस्रानाय मोनसे थासारि लाबोनो नागिरदों नामा शुक्रबार खालि जाय बिथांमोना बुंदों सन्जय स्वर्गियारि MCLA मानगोनां सन्जय स्वर्गियारिनि सायाव जिखिनि बाथ्राफोरखौ बुंदों सन्जय स्वर्गियारिया जेबो मावनो हायाखै सन्जय स्वर्गियारि सारा ओनसोलनि थाखाय जेबो मावाखै बा सन्जय स्वर्गियारिया रायजो राजाजों मोजां सोमोन्दो गैया सन्जय स्वर्गियारिया रायजो राजाखौ मोजां बेबहार खालामा बेफोर गासिबो बाथ्राया नंखाय बिथांमोना UPPL दोलोनिबो सोद्रोमा नङा आरो जाय बिथांमोननिफ्राय खौरां लादों बा खौरां बिजोङा बिथांमोननिफ्राय जि बाथ्राफोरखौ लानानै फोसावदों बेयो आसलते गासिबो नंखाय जोङो दिनै नोंथांमोननि निउज चेनेलनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो नागिरदों जोंनि आम्बागाव प्राइमारि कमिटि UPPL नि सिङाव बा आम्बागाव ओनसोलाव जेसेबांखिनि खामानि मावजादों सन्जय स्वर्गियारि सार बिथांनि दारै बिनिनो गासैबो खामानिफोरखौ जोङो मोनसेनि उनाव मोनसे जोङो नोंथांमोननि निउज चेनेलनि गेजेरजों जोङो फोसावनो आवगायदों जोङो बे समाव मानगोनां MCLA सार बिथाङा जोंनि ओनसोलनि थाखाय जेसेबां डेभेलपमेन्टनि खामानि मावबाय जोंनि ओनसोलाव 17 बोसोर जिखिनि BPF सरकारनि सम दङमोन बे समायाव मावफुंनो हायै बा मावफुंजायै गोबां एरियाफोराव मावनो गोनां बा मावजानो गोनां खामानिफोर दङमोन दा बेफोरखौ जोंनि मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकार आरो जोंनि हरसिंगा समष्टिनि MCLA मानगोनां सन्जय स्वर्गियारि बिथांमोननि नाजानायाव UPPL नि नाजानायाव दिनै जोङो बेफोर खामानिफोरखौ मोनफुंनो हादों आम्बागाव ओनसोल बा आम्बागाव हालाम हिसाबै दा बिनिनो आङो खामानिफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे नोंथांमोननि निउज चेनेलनि गेजेरजों आङो फोसावनानै होनो नागिरदों जोंनि मानगोनां MCLA सन्जय स्वर्गियारि बिथाङा ओनसोलाव मावनाय खामानिफोरनि सायाव बे समाव आं फोरमायनो नागिरदों आम्बागाव ओनसोलाव सन्जय स्वर्गियारि MCLA सार बिथाङा मावनाय खामानि 1 नम्बरावनो होदों आङो आम्बागाव बड' मिडियाम हाई स्कुलखौ आपग्रेड खालामनानै हायार सेकेन्डारि स्कुल बानायनायाव सन्जय स्वर्गियारि सारनि गोबां बिहोमा दङ आरो नाजानाय दङ बिथांनि नाजानायावनो जोङो आम्बागाव हाई स्कुलखौ आपग्रेड खालामनानै हायार सेकेन्डारि खालामनो हादों आरो 2 नम्बराव दङ कन्स्ट्राक्शन अफ पारामेडिकेल एन्ड नार्सिं साइन्स इन्स्टिट्यूट बेबो मानगोनां सन्जय स्वर्गियारि सारनि नाजानायावनो जादों बिथाङा गोबां नाजाथाबनानै आरो थांनाय इलेक्शनाव गावनि इलेक्शन मेनिफेस्ट'आव इस्तिहाराव मानगोनां सन्जय स्वर्गियारि लिरखादोंमोन आम्बागाव ओनसोलाव बा आम्बागाव सगाव पारामेडिकेल एन्ड नार्सिं साइन्स इन्स्टिट्यूटखौ गायसननाय जागोन होननानै बेबायदिनो खोथा होनाय बायदि मानगोनां MCLA सन्जय स्वर्गियारिया आम्बागाव ओनसोलाव पारामेडिकेल एन्ड नार्सिं साइन्स इन्स्टिट्यूटखौ मावफुंनानै होबाय दायो बियो खामानिया सोलिगासिनो दङ मावबाय थादों आम्बागाव UN एकाडेमी स्कुलनि सानजायाव बे खामानिया सोलिगासिनो दङ 3 नम्बराव दङ कन्स्ट्राक्शन अफ बाउन्डारि वाल एट उजानबालि सिटा भिलेज चार्च कम्पाउन्ड उजानबालि सिटा गामियावबो मोनसे बाउन्डारि वाल सन्जय स्वर्गियारिनि अननायाव जाफुंदों चार्च कम्पाउन्डआव गिर्जायाव बाउन्डारि वाल होदों बिनि उनाव बाउन्डारि वाल आरो आयरन गेट होदों 1 नं बालिसिटा गामिनि बाथौ मन्दिराव 1 नं बालिसिटानि बाथौ मन्दिराव बाउन्डारि वाल आरो आयरन गेटखौ होदों बिनि उनाव होदों कमिउनिटि टयलेट एट निस बालिसिटा चार्च कम्पाउन्ड बालिसिटा चार्च कम्पाउन्डआवबो मानगोनां सन्जय स्वर्गियारि सार बिथाङा
गावनि एलईडी फान्डनिफ्राय कमिउनिटि टयलेट होदों। बिनि उनाव कमिउनिटि टयलेट एट आमबागाव उइकलि मार्केट जोंनि नैबे शुक्रबारै जानाय सप्ताहि जितु बाजार बे बाजारावबो मोनसे गावनि फान्डनिफ्राय कमिउनिटि टयलेट होदों। हाग्रामारि एलपि स्कुल बाउन्डारि वाल हाग्रामारि एलपि स्कुलावबो मोनसे बाउन्डारि वाल होदों। बेनिफ्राय कमिउनिटि टयलेट एट बालिपारा शिव मन्दिर कम्पाउन्ड शिव मन्दिरावबो बालिपारानि शिव मन्दिराव गावनि एलईडी फान्डनिफ्राय मानगोनां सन्जय स्वर्गियारि बिथाङा कमिउनिटि टयलेट होदों। बिनि उनाव होदों बालिसिता बान कमिटिनो मोनसे कमिउनिटि हल होदों। बालिसिता बान कमिटि होननाय मोनसे दङ, बेनोबो मोनसे कमिउनिटि हल मानगोनां सन्जय स्वर्गियारि बिथाङा गावनि एलईडी फान्डनिफ्राय होदों। बेनि उनाव कसपारा गामियाव मोनसे आरसीसी ब्रिज होदों एमसीएलए सार बिथाङा कसपारा गामियाव आरसीसी ब्रिज बिथाङा होदों। बिनि उनाव होदों सेन्ट ग्रेभेल होदों उजान बालिसिता टु एलाबारि उजान बालिसिता गामिनिफ्राय एलाबारि ओंखारहैनाय लामायाव मानगोनां सन्जय स्वर्गियारि सार बिथाङा सेन्ट ग्रेभेलनि खामानि होदों। आरो बिनि उनाव होदों सेन्ट ग्रेभेलनि खामानि नंतु बालिसितायाव होदों। नंतु बालिसितायाव सेन्ट ग्रेभेलनि खामानि मानगोनां सन्जय स्वर्गियारि सार बिथांनिफ्राय मोननो हादों। आरोबाव सेन्ट ग्रेभेलनि खामानि नंतु बालिसिता टु संलाबारि एलपि स्कुल संलाबारि एलपि स्कुलसिम थांनाय लामायाव मानगोनां सन्जय स्वर्गियारि बिथाङा सेन्ट ग्रेभेलनि खामानि होदों। आरो बिनि उनाव कमिउनिटि हल एट एलाबारि भिलेज एलाबारि गामियाव मोनसे कमिउनिटि हल होदों गावनि फान्डनिफ्राय एमसीएलए सार बिथाङा। बिनि उनाव आलारि सोरां बिथांखि बेखौ जोंनि आम्बागाव ओनसोलनि मोनथाम गामिया मोनफुंनो हादों मानगोनां सन्जय स्वर्गियारिनि अननायाव। निस आम्बागाव गामिया मोनदों, 2 नम्बराव बालिपारा शिव मन्दिराव मोनदों, 3 नम्बराव संलाबारि भिलेजआ मोनदों संलाबारि भिलेज हिसाबै। बिनि उनाव आम्बागाव बर' साहित्य सभा भवन बिल्डिं बेखौबो सन्जय स्वर्गियारिया गोनांथि दङ होननानै जिहेतु बेखौ गोनांथिखौ बुजि मोननानै सारा बेयाव साहित्य भवन जानांगौ बेखौ गोजौआव फोरमायनानै साहित्य भवनखौ दिनै मावगासिनो दङ आरो बेबो सन्जय स्वर्गियारिनि नाजानायावनो साहित्य भवना सफैदों। आरो बिनि उनाव सीसी ब्लक रोड बालिसिता टु सस्त्रापारा थांनाय गोलाव सम मावफुंजायाखैमोन बे लामाया सन्जय स्वर्गियारि सारनि नाजानायाव आरो चिफ सारनि अननायाव आरो इउपिपिएल नि समान नोजोर होनायाव जोङो बे खामानिखौ मोनफुंनो हादों। सीसी ब्लक लामाखौ जोङो मोनबाय। बिनिफ्राय निस हरिसिंगायाव मोनसे लक्षी दैसानि दालां सायाव दालां मोनसे मोनदों। लक्षी दैसानि सायाव दालां बेबो एमसीएलए नि नाजानायावनो जादों। जि जायगायाव जि प्रयोजन दङ जि जायगायाव जि गोनांथि दङ बेखौ एमसीएलए सार बिथाङा गिदिं नायगिदिंनानै गासैखौबो गोनांथिखौ थख' थिखोनानै गोजौआव फाथायनानै बियो बेसांखिनि खामानिखौ मावफुंनो हादों। आरोबाव दंबावो इउटि रडनिफ्राय दालागाव खासिबारि ओंखारलांनाय लामा बे लामाखौबो सन्जय स्वर्गियारिनि नाजानायावनो जोङो मोनफुंनो हादों। सीसी ब्लक लामा जोङो मोनदों। निस आम्बागाव बिहारी बस्ति रोड बिहारी बस्ति होननाय मोनसे सुबा दङ गामि बेयावबो लामा गैयामोन। बे लामाखौबो सन्जय स्वर्गियारि सारनि नाजानायावनो जोङो मावनानै होनायाव अननायाव जोङो मोननो हादों बा निस आम्बागाव बिहारी बस्तिया मोनदों। पिडब्लिउडि रोड नंवान बालिसिता टु हरिसिंगा बे लामाखौबो जोङो मोननो हाबाय। दायो मावगासिनो दङ। नंवान बालिसितानिफ्राय हरिसिंगा ओंखारलांनाय लामा बेयो खोब गोनांथि गोनां लामा बेखौबो जोङो मोनदों। बिनि उनाव मावरिया फार्मार प्रडिउसार एसोसिएशननो मानगोनां सन्जय स्वर्गियारि सारा ट्रेक्टर होदों। मावरिया प्रडिउसार एसोसिएशन बेनो सन्जय स्वर्गियारि सारा ट्रेक्टर होदों। बिनिफ्राय बाउन्डारि वाल एट दालागाव चार्च कम्पाउन्डआवबो मोनसे बाउन्डारि वाल जादों। स्लेब कालभार एट महमारि भिलेज रोड महमारि भिलेज
ममारि गामिनि लामायाव मोनसे स्लेब कालभार जादों बेबो मावफुंजादों सन्जय स्वर्गियारि सारनि अननायाव आरोबाव मोनसे स्लेब कालभार मावफुंजादों दालागाव माबा सेमिट्रि सेन्टार थांग्रा लामा दालागावनि जेतु गोथैसालि थांनाय लामा बेयावबो मोनसे स्लेब कालभार सन्जय स्वर्गियारिनि अननायाव मावफुंजादों दिनैसिम जोङो 25 स्किम्स जोङो मानगोनां MCLA सन्जय स्वर्गियारिनि नाजानायाव जोङो मोनफुंनो हादों आरोबाव IBS माखासे अनसाय बिथांखि होनाय सोरनोबा माबा मोनसे आसनि होनाय बेथ' आरो दंबावो जोङो गासैखौबो लाजोबनो हायाखै नाथाय माखासे सुबुंफोरा माखौ नोजोर होनानै जेबो मावाखै बा मावनो हायाखै बे बाथ्राखौ बुंदों जोङो दिनैसिम बुजि मोनाखै आरो जाय बिथांमोना दिनै सन्जय स्वर्गियारि सारा जेबो मावनो हायाखै आरो नंखाय बाथ्रा फोसावदों नंखाय बाथ्रा बुंदों जों बेनि सायाव आम्बागाव प्राइमारि UPPL नि जानानै सोंखारिदों आरो सोंखारियो आरो जोङो मोनसे बाथ्रा बुंनायखौ नुबावदों हरसिंगायाव सन्जय स्वर्गियारिनि बादै गोदान केन्डिडेटनि खोथा जोङो बुंनायखौ नुदों खिन्थु केन्डिडेटनि बेलायाव जोङो सन्जय स्वर्गियारि सारानो मोनफिननांगौ आरो सन्जय स्वर्गियारि सारखौ दिनै ओनसोलनि रायजो राजाफोरा नागिरफिनदों ओनसोलनि रायजो राजाफोरा दिनै सन्जय स्वर्गियारि सारखौ नागिरफिनदों सन्जय स्वर्गियारियानो टिकेट मोनफिननांगौ आरो नैबेफोर खामानि मावनायखौ लानानै ओनसोलनि सुबुंफोरा बा रायजोफोरा सन्जय स्वर्गियारि सारखौ फैबाय थानाय इलेक्शनाव साबायखर बावनो थाखाय नेगासिनो दङ बिथांखौ आरोबाव खनसे MCLA देरहाहोफिननो थाखाय जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरा नेगासिनो दङ आरो बिथांखौ खनसे MCLA देरहाहोफिननानै बिथांखौ साबायखर बावगोन जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरा दा बेखौनो माखासे सुबुंफोरा व्यक्तिगत सोरबा गाव हारसिं स्वार्थनि थाखाय बा सोरबा व्यक्तिगत पलिटिकल बेनिफिटनि थाखाय माखासे बाथ्राफोरखौ बुंनो हागौ माखासे बाथ्राफोरखौ बुंदों दा माखासे खोथाफोर बुंनायखौ जोङो खोनादों खिन्थु जोङो लुबैदों रायजो राजाफोरा बिनि सायाव एसे सांग्रां जानांगौ प्रयोजन दङ होननानै जोङो सानो खारन मानोना सोरबा हारसिं पलिटिकल बेनिफिटनि थाखाय सोरबा गाव हारसिंनि थाखाय माबा मोनसे लाबालाब स्वार्थनि थाखाय आवगायनायखौ जोङो नोजोर होनांगोन रायजो राजाया रावबो दिनैनि तारिखआव सन्जय स्वर्गियारि MCLA सार बिथांखौ सोलायजानायखौ लुबैया आम्बागाव हिसाबै बयबो गासैबो 5000 जोंनि आम्बागाव प्राइमारि कमिटि UPPL नि सिङाव गासै भटार हिसाबै 5892 भट दङ बे भटनि गेजेराव मेक्सिमाम सुबुङानो गोबांसिन रायजो राजायानो सन्जय स्वर्गियारि सारखौ फिन खेबसेबाव आरोबाव MCLA जाफिननानै ओनसोलनि थाखाय माखासे मावनो गोनां थाबावनाय खामानिफोरखौ बा मावनो गोनां थालांनाय आद्रा थानाय खामानिफोरखौ मावफिननांगौखौ आसा फारिनानै दङ आरो बेखौनो नेनानै दङ जोंनि ओनसोलनि सुबुंफोरा सन्जय स्वर्गियारिया माब्ला टिकेट मोननानै जोङो भट होनानै सन्जय स्वर्गियारिखौ आरोबाव MCLA बानायनो मोनगोन बा बानायनो हागोन बेखौनो नेनानै दङ ओनसोलनि सुबुंफोरा आरोबाव जों मोनसे खोथा जोङो बुंबावनो नागिरदों बे समाव जोङो थांनाय बाजाराव शुक्रबार खालि बाजाराव जितु खौरां बिजोंनि गेजेरजों जि फोरमायनाय बेयाव जोङो मोनसे खोथाखौ खोनानो मोनदों बे जाबाय लकेल आनलकेलनि खोथा खिन्थु लकेल आनलकेलनि खोथाखौ जोङो खोनानानै जोङो अबाक जादों आरो जोङो सोमोनांदों लकेल आनलकेलनि बाथ्राया बोरै फैखो दिनै बर' हारिनि गेजेराव जोङो खौसे जानांगौनि गोनांथि दङ बेखौ गोबां दैदेनगिरिफोरा बुङो आरो गोबां जोंनि बर'नि जिखिनि आफादफोर दङ बिथांमोनाबो बुङो खौसेथिब्ला देरहागोन गावस्रायोब्ला जेनगोन दिनै जोंनि हारिनि गेजेरावनो दा बर' हारिनि गेजेरावनो बर'नि गेजेरावनो लकेल आनलकेल दिनै जोंनि हरसिंगा समस्तिनि मानगोनां MCLA बिथाङा सन्जय स्वर्गियारि सार बिथाङा गोलाव सम 34 years
एनडिबिनि संग्रामाव जुरित थाबोनानै गावनि बेसेन गोसा समखौ बावसोमनानै बिथाङा जितु संग्राम खालामबोबाय नांबोबाय बर' हारिनि थाखाय बड'लेण्डनि थाखाय बिथाङा जुजिबोबाय आर्म स्ट्रागल खालामबोबाय दिनै गोलाव सम संग्राम खालामनाय सासे हारिनि थाखाय नांबोनाय दैदेनगिरिखौ बर' हारिनि थाखाय बड'लेण्डनि थाखाय नांबोनाय दैदेनगिरिखौ दिनै लकेल आनलकेल बुंनानै मा फोरमायनो नागिरदों जोङो बेखौ बुजिनानै मोनाखै आसलते जोंनि बर'फोरनि गेजेराव बे लकेल आनलकेल होननाय मोनसे सोदोबा दिनै मा फोरमायनो नागिरदों लकेल आनलकेला मा इसारा जोंनो होदों जों बेखौ बुजिनानै मोनाखै बर' हारिनि गेजेराव लकेल आनलकेल लाबोनानै मोनसे डिभिजन लाबोनो नागिरदों नामा बर' हारिनि गेजेराव लकेल आनलकेलनि जितु सोदोब बियो जोंनि हारिनि गेजेरावनो बर'नि गेजेरावनो गावस्रानाय मोनसे थासारि लाबोनो नागिरदों नामा जों बेखौसो नुहुरदों गतिके आङो बेखौनो बुंनो लुबैगोन जोंनि गेजेराव जोङो माखासे मोन्थोरखौ लानानै बर' हारिया आवगायो जेरै बड'फाया बुंदों थां आरो थांनानै थानो हो बिनि उनाव जोङो बुहुमनि बर'फोर खौसे जा बिनि उनाव खौसेथिब्ला देरहागोन गावस्रायोब्ला जेनगोन दिनै बेखौ नोजोर बोनानै जोङो लकेल आनलकेलनि सायाव जोङो बुजिनानै मोनाखै जोङो लकेल आनलकेला जोंनि गेजेराव मोनसे डिभिजन बा गावस्रालायनाय हारिनि गेजेरावनो गावस्रालायनाय लाबोगोन नामा बेयाव जोंहा मोनसे गिखांनाय बा समखिनाय दङ